हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदोंलाय आरो बे जाहैबाय फैगौ आसाम टेट स्पेसियेल जिहेथु जानो गोनां दं बेनि नोंथांमोननो लाबोदों बेयाव लाबोनाय जादों चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि थाखाय आरो बेखौ आङो मा लाबोदों नोंथांमोननो नायनो खिन्थानि प्रसेस अफ लार्निं मटिभेशन एन्ड लार्निं आरो बेनिफ्राय इनक्लुसिभ इडुकेसन बे मोनथाम पइन्टखौ मोनसे पिडिएफ फाइलावनो सोनानै लाबोनाय जादों गासै 8 समथिं MB दङ बेखौ दा मोननाय जागोन आरो दा बेनिफ्राय बेखौ बुंनानै लानाया मोजां जागोन दि नोंथांमोननि सिगाङाव आङो मा चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिखौ आं क्लास गोबां लाबोआ मोनसे मोननै आंनाव जा नट्स दङ आं जेखौ फरायदों बेखौ लाबोनाय जायो मानो होनबा CDPआव एसेबां एक्सपार्ट नङा गोबां एक्सपार्टफोर दङ नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आं बुंखादों थेवब्लाबो सानैसोआ बुंहरनायखायसो आं नोंथांमोननो आंनाव जाखिनि दं जा बिजाब लाबोनाय जादों बेखौ आं होनो नागिरदों आङो GBDनि बिजाब दङ बेनिफ्राय CTETनि गांनैसो बिजाब दङ बेनिफ्राय आङो मा बांसिन CDPखौ मा अनलाइनखौनो नायोमोन नोंथांमोनाबो नायनो हागोन बेखौ आं साजेस्ट खालामगोन हिमांशु मेडाम बिथांनिखौ नायनो हागोन CDP जायखौ बिथाङा CTETनि थाखाय क्लास लायो नोंथांमोनहा अनलाइन चेक खालाम हिमांशु मेडाम बिथांनिफ्राय थख' मोनगोन कमप्लिट नोंथांमोना सिलेबास लायो सिलेबासखौ थख' लाबानो जाबाय मानोना बेयो एभ्रि डे भिडिअ एबा एभ्रि मान्थ भिडिअ हगारबाय थाखायो जायखौ CTETनि सोमोन्दो गोनां गासैबो बा पेडागजिखौ बिथाङा लाजोबखायोआनो आरो बेनिफ्राय गोबां दंबावो नाथाय आङो स्पेसियेलि बे मेडामनिखौ बांसिन मोजां मोनो नोंथांमोना नायनो हागोन सार्च खालामनानै इउटुबाव हिमांशु मेडाम दानिफ्राय नैबे बारावबो आं ओंखायनो नोंथांमोननो खोन्थानानै होनाय जादों नोंथांमोनहा मा बेखौ PDF फाइलसो मोनगोन नै प्रसेस अफ लार्निं मिनिं नेचार एन्ड लार्निं बे मिनिं एन्ड नेचार अफ लार्निं बेखौ नोंथांमोनहा नायनो हागोन दा बेखौ आङो गोबांथार पेज दङ जिहेतु मोनथाम पइन्ट खेबसेनो लाबोनाय जादों जायफ्रा गोनांथार जादों नोंथांमोननि थाखायसो आं लाबोदों जिहेतु बेखौ PDFखौ डाउनलड खालामनो हागोन बेनिफ्राय फरायना लानो हानाय जागोन आं बेखौ मोनफा मोनफा बुजायनो थांला बेयाव डेफिनिसन दङ नै डेफिनिसन नोंथांमोना नुगोन माने मिनिं नेचार लार्निंनि सोमोन्दै डेफिनिसन गेट्सनि होनाय हेनरि स्मिथ बिसोरनि क्र' बिसोरखौ नोंथांमोना नायनो हागोन सेलेक्ट खालामनानै बेनिफ्राय थांदो बे पेज मोनसे बे लार्निंनियानो थांबाय थागोन लार्निंनि खेबसेनो बुरजाथार बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैगोन नैबे मटिभेशन एन्ड लार्निं बेखौ नोंथांमोना मोनगोनलाय आरो बेनिफ्रायबो बेयावहाय डेफिनेसननिफ्राय लानानै फारि फारि मोनलांगोन बेयाव पेज मोनसे मोननैहालागै बेनिफ्राय इनक्लुसिभ इडुकेसन बे इनक्लुसिभ इडुकेसननिखौबो नोंथांमोनहा मोनगोन दा फारसेनिफ्राय मोनसे खोथाया जाबाय इनक्लुसिभ इडुकेसनानो जा मायानो जा गासैखौबो नोंथांमोनहा मोनसे खोथाखौ बावनो नाङा जायफ्रा DLED लादों नोंथांमोनहा DLEDनि बिजाबखौ एसेबाबो नायफिन आरो मा BEd लादोंबा BEdनि गाइडबुक नोंथांमोना बे BEdनि बुकफोरखौबो नायनो हागोन दे बेनिफ्रायबो गोबां कमन गोलैनाय जायो जिहेतु नोंथांमोना बेखौबो नायनो हागोन आरो बेनिफ्राय मानोना बेफोराव थानाय डेफिनेसनफोर मिनिंफोर वार्डफोर बेफोर गासैबो सोलाया बे सेमखा आरो बेनिफ्राय बुजायजानानै जोंनाबो बुजिनो लुबैदोंबा इउटुबाव सार्च खालामनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय बुकफोरावबो मोनगोन जिहेतु आं होनदों दा नैबे गोजौनि मोननैया आंना GBDनिफ्राय कालेक्सन खालामनाय आरो नेटनिफ्राय कालेक्सन खालामनाय नोंथांमोना मोनगोन नैबेनिफ्राय नैबे गाहायाव इनक्लुसिभ इडुकेसननिया जाहैबाय नोंथांमोनहा नुदों बेखौ DLEDनि नट्स बेनिफ्राय माखासे सोसननानै होनाय जादों आरो GBDनिफ्रायबो सोनाय जादों आरो दा बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव फार्स्टआवनो होनाय जादों नोंथांमोना नेट प्रपार नांनाय जायगायाव थांदो बेनिफ्राय डाउनलड खालामना लादो 8 MBनि एसे बारा दङ ओंखायनो आं होनदों नोंथांमोनहा नेटवार्क नांनाय जायगायाव थां नङाबा MB बुरजाबा डाउनलड जाया आरो MB खमबाबो प्रपार नुनो नागिरा सिनायनो नागिरा बेखायनो नोंथांमोननो MB गिदिरखौनो होनाय जादों आरो नङाबा मोनफा मोनफा अपेन खालामनानै स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन होमबाबो जागोन आरो जायफ्रा डाउनलड खालामनो हाया दा बेखिनि बर'नि थाखाय नोंथांमोनहा बर' पेपारनि थाखाय जेसेबां दङ कमप्लिट सिलेबास वाइज जाखाबाय मक टेस्टसो लादों जिहेतु नोंथांमोनहा मैयासो मोनसे भिडिअ नुदों बेखौबो डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों जायखौ प्लेलिस्टनि लिंक आरो नङाबा हारसिंनो प्लेलिस्ट चेक खालामनानै नायनो हानाय जागोन चेनेलाव थुनानै होमबा गोबांथार गुबुन ससियेल साइन्सनिबो मोनहैनो हागोन गासैखौबो मोनजोबगोन एसेनोसै गोजोन्थों